आंखौ बेवहाय आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नुजाथिनायाव फालिनाय जादों। आरो बेवहाय बिटिसि सरकार आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट, लोगोसे आसामनि जगानि थाखाय जि मोनसे आयुष्मान कमिटि बानायदों, आयुष कमिटि, बिथांनिफ्राय बेवहाय बाहागो लादों आरो जोबोद मोजाङैनो फालिनाय जादों। लोगोसे जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आन्ध्र प्रदेशनि बिशाखापट्टनमाव बिथाङा फालिदों। लाख लाख मानसिनि गेजेराव बिथांनि बिबुंथिखौबो बेवहाय खोनासंनाय जादों। आरो जों बयबो मिथिगौ, बैदिक जुगनिफ्रायनो बेवहाय भारतबर्षआव गोजाम मोनसे प्रेक्टिस, जोंनि सावस्रि, जोंनि गोसो आरो जोंनि गासैबो साननाय हनायफोरखौ अर्गेनाइज खालामनो, बेलेन्सिं खालामनो आरो मोनसे मोजां गोजोननि जिउ खुंनो थाखाय जगा प्रेक्टिसा गोबां बिहोमा होबोदों। आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आङो सानो जे सारा भारतल' नङा, मुलुगावनो दिनै गासै 177 हादोरनिख्रुइ बांसिन हादोराव जगाखौ फालियो। आरो बे जगा फालिनाय हादोरफ्राव जगा फालिनाय सुबुंफ्रा फैबाय थानाय समाव गाहाम देहा आरो गोसो मोननो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। मानास आरो सालबारियाव गोबां खामानि सोलिगासिनो दङ। सालबारिया जोंनि मोनसे साब डिभिजन आरो बेखौ आरोबाव बेवहाय इनफ्रास्ट्राकचारनिफ्राय लानानै गोबां खामानि मावनो थाखाय मैया मोनायाव जोङो चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायदों। आरो मानासाव जिखिनि फिसा फिसौ जेंनाफोर दङ, बेवहाय उइड्स होनना बुङो, माखासे नाङै नाङै हाग्राफ्रा रज'दों, जेरावनोखि गांसोनि माने एरियाया खमायलांदों। आरो बेवहाय जिखिनि जुनादफोर दङ, मोसानिफ्राय लानानै गुबुन गुबुन जुनादफोर, बिसोरनि प्रटेकसननि थाखाय गोदानै एक्सपेडिसन जानाय बे पानबारि एरिया बायदिसिनाफ्राव गोदान रेन्ज अफिस नांगौ, गोदानै डिभिजन बानायनांगौ, बेवहाय मेन पावार थिसननांगौ। बे गासैबो बाथ्राखौ लानानै मैया मोनाबिलियाव जोङो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायदों। आरो लोगोसे बड'लेण्डआव गोदानै मोनसेबाव जोङो वाइल्ड लाइफ सेन्सुरिनि थाखाय खालेंदुवार वाइल्ड लाइफ सेन्सुरि मुङाव 55 स्कुवेर किल'मिटारनि थाखाय मोनसे गोदान नटिफिकेसन थाखाय जोङो चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायदों। आरो उदालगुरि जिल्लायाव मैदेर आरो मानसिनि जि मोनसे जेंना, बेखौ फोजोबनो थाखाय खालेंदुवार जि मोनसे रिजार्भ फरेस्ट, बेखौ वाइल्ड लाइफ सेन्सुरियाव लांनो हायोब्ला बेवहाय बै ओनसोलाव मैदेरफ्रा खुनु डिस्टारबेन्स गैयाजासे बेवहाय थानो हागोन। बेफोरखौ लानानैनो मैया सावरायनाय जादों। नंखायनो फैबाय थानाय समाव मानास आरो सालबारिनि थाखाय मोजां खौरां फैगोन होननानै मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावदों। जिहेथु लामा भुयापारा। मैया गासैखौबो रायलायनाय जादों। आरो लोगोसे बाक्सा आरो चिरां जिल्लाखौ जि मोनसे फोनांजाबनायनि थाखाय जि दालां नांगौ, बेखौबो मैया जिल्ला एबसुआबो सावरायदों आरो बेखौ गासैखौबो चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायनाय जादों। आं सानो फैबाय थानाय समाव लासैनो ग्रेजुवेलि मोनसेनि उनाव मोनसे खामानिखौ बिथाङा मावफुंगोन। दिनैनि बे य'गायाव बेसेबांसो सुबुं नुजाथिदोंमोन नोंथांमोन? नैबे जायगायाव 2000 सुबुंनि मोनसे टारगेट लानानै खालामनाय जादों, नाथाय सारा आसाम नाङै, सारा भारत नाङैनो।